बै इसोर सोमलामोन नङा होनदो मा खालामनो बिसोरलाय गाबज्रिलाय थै गाबज्रिनाङा थाथों दा डिस्टार्बसो खालामफैगोन बिसोरो दाख्लैनो दाय दंखायो आं ओरैनोबा दाख्लै आंखौ खानायाव हमानै खारदों बियो जि होसोबाय आङो जि खारै खारनानै दैयाव बाज्रुमनानै थादों साला आयौ आंनि आजुगुरा मालाबा सिमाखौ आं ओरै बगलाबोमोन थेमा मानबा ओरै बख'योमोन आं सोरखौ दा खुख्लाबबावनांगौ आंनि थेमाया बारा जाजोब्बाय सारेगामा रेगा मासा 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 था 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 सारेगामा सा रे पाला का पासा पां केले केले पं पापर बायदि स्रेम स्रेम गारांजों मा सासिं मेथाइ रोजाबदों आबौआ आबौ नङा आदा होना आदा मबाइलावनो जेब्लाबो बेस्थ' हौवाया मेंना फैनायखौ मिथिया इयो ओंखामबा संदोंना सङाखै बोरो ओंखामा आयु माला सफैखो नोंलाय संथ'वाखै र' ए मोनसेखौ बानायना थांनि र' आलुखौ हानाय नोङो हारे आंखौ सोंनो सोंबावदो नोङो नोंनि लाइकिखौ र' बिमाखौ मोनदों हाया नोङो माखौ हाया जाबाय थाखोफ्रा नोङो दाबो माने हिनजाव लायाखै बुंलाय खार'ना मा मिनि गारबायसोलै बेखौसो सोंदों नोङो हा माथो खारन दं होनदोंलै खारन दं देनाय खिथालाय दे माने गथ'निया ओरैबादि जाहैबाय दे थांखु नायै आच्छा बे आखायाव थानाय हिनजावनि रेखायानो गोमादों जाम्बा खाफालावबो थायोलै हिनजाव रेखाया खाफालाव थायो मथ' दा खाफालावसो दं ना माय बे सेस्था लागासिनो लानासो गारगोन ब्रां बे जोनोमाव ना हरै सोर फैदों जिनिसालाय खाफालाव नांमारबाय नामासै नाङोलै आं होनबायनानै सयथिबो नोंनि बे साइकेल बोरायाव गाखो होनानै थिखोना लानानै थांदो बेहाबो रावबो गैया बिखुमा गैया मिथिखागौ एके 11 2